खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांनायनि जा दफाफोर बे दफाफोरखौ 100% मावफुंहोनो थाखाय गोदान दिल्लीयाव सोमावसारगोन आरो गुबुन फारसेथिङै बनसु आफादा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गोदान दिल्लीयाव सोमावसारगोन। जों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दानो थाखाय जों आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव फैगौ डिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव थांनायाव रायजो राजाखौ मदद होनो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बे समाव आरोबाव मख'बावनांगोन दि दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन थामहिनबा 29 अक्ट'बर खालाराव रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव सोमावसारगोन। थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि 100% आखरे आखर मावफुंनो थाखाय दाबि खालामनानै गाबोन थामहिनबा 29 अक्ट'बर खालाराव सोमावसारनायनि थांखि लादों आरो गुबुन फारसेथिं बनसु आफाद थामहिनबा क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि क'क्राझार जिल्ला बनसु आफादनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्म बिथाङा दिनै खौरांगिरिनि गेजेरजों रोखा खालामदों दि फैगौ डिसेम्बर खालाराव आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनाय एबा आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबियाव दिसपुर आरो गोदान दिल्लीयाव सोमावसारनांगोन एबा सोमावसारगोन। रोजा रोजा रायजोफोरखौ लानानै आलादा रायजो दाबिनानै दिसपुर आरो गोदान दिल्लीयाव सोमावसारगोन होननानै दिनै क'क्राझार बनसु आफादनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों रोखा खालामना होदों। दानिया फैदो बिदिब्ला बनसु आफादनि थामहिनबा क'क्राझार जिल्ला बनसु आफादनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्म बिथाङा फैगौ डिसेम्बर खालाराव बनसु आफादारि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायनि मुङाव सोमावसारगोन। रोजा रोजा सोमावसारनायनि बाथ्राखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदेरना लादोनि। खुलुमबाय। दिनै जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादा मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव एक्जिकिउटिभ मिटिं लायो। बे लानायनि जाहोननि थांखियानो जाहैबाय जों गुवारै सावरायलायनानै खोन्दो आरो खोन्दोसा दाफुंनायनि थाखाय आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मजबुत खालामनायनि थाखाय जोङो बे सावरायमेलखौ लानाय जायो आरो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोंहा फैबाय थानाय समाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोङो गोख्रोङै थियारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ हेफाजाब होलांगोन आरो जों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दानो थाखाय जों आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव फैगौ डिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव थांनायाव रायजो राजाखौ मदद होनो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बेयाव जोंहा बर' जाथिनि थाखाय सोमावसारनायाव जोंहा रावखौबो बुंनांगौ खोथा गैया। जोंनि बायदि बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेरेखम थांखि लादों जोङो आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोंनि बायदि हाबाफारिखौ जों मावलांगोन। एबसु बायदि मावलांदों जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया। जों जेसेबां दिन जोङो बड'लेण्ड मोना जोंनि बर' हारिफ्रा जों बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा महर दानो हाया बड'लेण्ड मोना अब्लासिम जोङो अरायबो जों बे आन्दलनखौ जों अरायबो सोमावसारलांबाय थागोन। नोंथांमोना डिसेम्बरनि बाथ्रा बुंदों खालारा मा जों दिनैसिम जों खालारखौ थिग खालामथ'नो हायाखै। जों थारमाने डिसेम्बर दानाव जों दिसपुर टु दिल्ली जों बेखौ थारमाने सोमावसारनायखौ जों 100% रायजो राजा लानानै जों बेखौ सोमावसारहैगोन। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं।
बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।